थारैनो प्रमद बर'आ गोहो गोलोन्दांमार बिथाङा जाहैबाय मा राजा एरागदाव बायदिमोन राजा एरागदावआ दिनै राजा माबायदि राजायारि रायजोआ जोबलांदों थिग बेबायदिनो बिटिसिआबो जोबलांनो थांगासिनो दङ बिथाङा गोहो गोलोन्दां गोदोनि समाव बिथाङा आन्दलननि समाव मा बाथ्रा बुंबोदोंमोन मा प्रतिश्रुति बुंबोदोंमोन बे गासैबो दिनै सिमां बायदि जाजोब्बाय जायनि फलाव दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेननो थांगासिनो दङ फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव इउपिपिएलआ जेनगोन हो आरो बेवहाय गोरलैयैनो गर्जन मुसाहारि एबा कंग्रेसआ देरहालांगोन अब्ला बे बाथ्राखौ सोर बुंदों बुंनायाथ' आं बुङाखै दा नोंथांमोननि गेजेराव आं खिथानो थांगासिनो दं भिडिअखौ ससे क्लिक होगोन बिनि उनावहाय आङो आंनि गुसेब मेलेमजों मोन्दांथिफोरखौ आं नोंथांमोनजों थख' फोरमायना होगोन आरोखि फै ससे नायना लाग्रोदो भिडिअखौ बेखौ खुलुमनो हायाखै प्रमदनि बुंनाय सिगांनि रावफोरा मा दिनै बिथांनि बुंनाय रावफोरा मा बिथांनि जेसेबां आन्दलनाव प्रमिस लाबोनाय आं ओरै मावगोन बे गासिबो बिथाङा दिनै थगायसुला महरै प्रुफ जाबाय बर' रायजो राजानि मादाव बिथाङा दिनै सासे गोहो गोलोन्दां इम्परटेन्ट राजा एरागदाव बायदि जाबाय गबिन्द चन्द्र बायदि जाबाय इउपिपिएलआ मोनसे आन्दलनकारिनिफ्राय जोनोम जानाय मोनसे आन्चलिक दल बिपिएफआबो मोनसे आन्दलनकारिनिफ्रायनो जोनोम जानाय मोनसे आन्चलिक दल दिनै बिपिएफआबो बिथांमोना गावसिनि आन्दलन खालामनायनि जे मोनसे आइडिअल'जि बेनिफ्राय बिथांमोना दोरोदबाय बिथांमोना दिनै सोरनिबा बान्दा जाबाय सोरनिबा खोथा नङाबा बिथांमोना प्रेस मिट पाब्लिकआव बुंनो हाया दा इउपिपिएलआबो बेनो दिनै बिथांमोननो बिजेपिनि खोथा बारनो हाया रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो क'क्राझार बियाबाव मैया दाखालिनि जे स्क्रिनिं कमिटिनि दिल्लीयाव जिरायदों बाहायथ' आंनि नाम्बारा एकआवनो दङ आरो बे मथेयैनो बे फाइनाल जासिगोन होननानैबो आङो खोब इम्परटेन्ट सोलोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दिनैनि दिनाव कंग्रेसनि फाइदा गमामायैनो बिपिएफजोंनो जागोन खिन्थु जि नुयो जे बिपिएफआबो दिनै गावनि माबा आथिङाव गसंनो हाया बायदि जादों बिथांमोनहाबो एखमबा बिजेपिनिनो बि टिमफोर बायदि गसङो दा बियो गमामायैनो प्रुफ जायोबा जोंनि फाइदा इउपिपिएलजोंनो जागोन ओवरअल इन्डिया हिसाबै नेक्स्टआव कंग्रेसआ सरकार दानायनि आसा दङ जोंहा जथेस्थ' आसा दङ एबारावहाय सुप्रिम कर्टनि जे होंगो दोंगो जादों इभिएमखौ बोखारनांगौ बेलट पेपारखौ लाबोफिननांगौ बेयो जुदि गमामायैनो बेलट पेपारखौ लाबोफिननो हायोब्ला कंग्रेसआ इन्डिया एलायन्सआ गभर्नमेन्ट हागोन 100% रोखा सुला गावखौ एसटि होनानै एसटिनि एगेन्स्ट गसंनाय बेलाय गावनि बिफा बिमानि जुगिदि जोनोम जानानै बियो आंनि आइ नङा बियो आंनि आफा नङा होननाय बेबायदि मोनसे समाजाव थांनानै थानायनि मोन्थायानो गैया थगायसुला दा बेखायनो नब कुमार सरननिया एबाराव जेबो फेक्टर गैया आरो बियो होनोबो मोनखानाय नंला दा बेखायनो बयबो रायजो राजाया थगायजानाय मोनबाय बेवहाय मा हारसा मा मुस्लिम मा बर' बयबो नब कुमार सरननियाखौ नाङा आरो बिनि बिकल्पआ कंग्रेसआनो बेखायनो कंग्रेसआ दिनैनि दिनाव थासारिया खोब मोजां लोगोफोर नायबाय नङा होमबा भिडिअखौ नुखाबाय गर्जन मुसाहारिया मा बुंदों बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि महरै फैनो हासिगौ एबा फाइनाल जानाय बायदि जाबाय होनना मिथिनो मोननाय जाबाय दा बिनि गेजेरजोंहाय बिथाङा फिल खालामदों कि गर्जन मुसाहारिनि फाइटआ जाहैबाय मा मेनलि बिपिएफखौसो लाबोदों बिथाङा इउपिपिएलखौ लाबोआखै मिथिबायना आरो जुदि बिपिएफआ जुदि ओइफाले जायोब्ला इरि जुदि जायोब्ला अब्ला गर्जननि फाइदा सोर जागोन होनना बुंदों गर्जन मुसाहारिनि फाइदा इउपिपिएलजों जागोन बे मोनसे आरो दा अब्ला नोंथांमोना डिसाइड खालामदो दिनैनि थारिखआव नोंथांमोना नोंथांनि भटखौ हाग्रामा महिलारिनो होगोन ना गर्जननो होगोन ना प्रमद बर'नो होगोन सोर राजखान्थि हान्जानो होगोन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जानो ना प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जानो ना गर्जन मुसाहारि दैदेननाय कंग्रेस हान्जानो होगोन नोंथांमोना सिन्था खालामदो गमामायैनो गर्जन मुसाहारि देरहामारगोन ना दानि जुदि जोङो माबाखौ नायोब्ला थासारिखौ जुदि नायोब्ला जों नुदों बर'आवथ' भटआ कंग्रेसजों बिराद खम कंग्रेस भटआव बुंनो थाङोब्ला गैया भटआनो बर' भट होनना बुङोबा स्पेसियेलि गुबुन जाथि जनगोष्ठीबा आं मिथिया खिन्थु बर' भट होननानै बुङोबाथ' इउपिपिएल नङाबा बिपिएफआ थांगोन नङा होमबा क'क्राझार लकसभा देरहानांगौ होनना बुङोबा इउपिपिएल नङाबा बिपिएफ बे मोननैनि गेजेराव मोनसे जेरैबाबो देरहागोन 100% आंनि फिलिंआव आरो ओरैबायदि जागासिनो दं आथिखालावहाय बे बाथ्राया सैथो दै मानोना
गामियाव बोरैबा 50-50 बहाबा 60-40 माने 60-40 जानो थांगासिनो दङ मानोना बेवहाय सोरबा नोंथांमोना मालाबा नुदों कि नामा कंग्रेस सरकारा एबा कंग्रेस राजखान्थि हान्जाया बबेबा माने जयनिं जानाय मानाय प्रग्राम देखायनो हादों नामा गैया जों देखायो होनना बुंबा बिसोर सानै साथाम बिदिनो टाउन मोनसे एरियायाव खालामदों बिसोर दा नोङो टाउन एरियायावल' जयन जानायथ' कंग्रेस हान्जाया देरहानांगौथ' गोरलै बाथ्रा नङा गामि सिङाव बेसेबां मानसि दं बेसेबां रायजो राजाफोर दङ आरो बे जाहैबाय मोनसे नेसनेल पार्टि कंग्रेस आरो बिजेपिआ इभेन दाथ' जों मोनसेखौ माने बिजेपिजों माने इउपिपिएलजों एलायन्स गभर्नमेन्ट जाना दं दा बिनि गेजेराव दा मानि थाखाय प्रमद बर'खौ गर्जन मुसाहारिया माने गोहो गोरान होनना बुंखो गोहो गोरान होननानै ओंथिया मा नोंथांमोनाथ' मिथिगौ आरो बिथांखौ मानि थाखाय प्रमद बर'खौ माने राजा इरागदावजों रुजुखो नोंथांमोना मिथिगौ राजा इरागदावनि काहानिखौ जायफोर फरायो नोंथांमोना मिथिगोन राजा इरागदावनि माने बिसिया सोरमोन मणिपुरि राजानि माने राजानि फिसाजो इन्द्रप्रभामोन थिग बिदिनो प्रमद बर'आ जाहैबाय मा प्रमद बर'नि हिनजावा सोर प्रमद बर'नि हिनजावाथ' बर' नङाना एसामिस हिनजावखौ लादों स' बिनिखायनो गर्जन मुसाहारिया बिजों रुजुबायब्रा जेरै डिमापुर रायजोआ थै बेथे बायलांदोंमोन गबिन्द चन्द्रनि दैदेननायावहाय इन्द्रप्रभानि माने प्लेन पलिसि खालामनायावहाय माने बुथारहोदोंमोन गबिन्द चन्द्रखौ अब्ला दिनैनि थारिखआव मा गर्जन मुसाहारि बुंनाय बायदिब्ला प्रमद बर'आ मा बिटिसिआव गोजोन लाबोनो हानाय नङा एबा प्रमद बर' सानि जाय मेडाम बियो बेबायदिनो लासैनो माने फावबान्दाय माने गासैखौबो एसामिसनियाव महर होजोबलांगोन नामा दा गर्जन मुसाहारि बुंनायनि बाथ्रायाव बिदि थाङो नङा होमबा लोगोफोर फिल खालामोबा आं माने सैथोखौ बुंदों नंखायखौ बुंदों नोंथांमोनानो कमेन्ट खालाम माने आं रावनिबो बिरोधि नङा बिथाङा जे स्टेटमेन्ट होदों आंल' होननायबा बारा बेलेग खोथा जागौमोन बिथाङा प्रेस मिट होथारबाय जे नङा होमबा प्रेस मिटआवदि बुंदों राजा इरागदाव होगोन होननानै दा आं नोंथांमोननो सिगांनि बिजाबाव बिराद बुंबोखाबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव जाय मानसिया गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हायो थानाय समाव राजनितिकआव हाया हमना लादो आं प्रमद बर' जानानै आङो ओरैबायदि आङो एबसु थानाय समाव आं बिराद बाथ्रा बुंबोदोंमोन दिनै आं इउपिपिएल हाबबायना राजनितिआव हाबबायना आं दा बिदि बुंनो हाला मानो राजनिति होननाय लोगो बाहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठी गासैबो फैजोबो थाजोबगोन स' नोङो बाहाय नों सिंगोल बबेबा मोनसे कास्टनि थाखाय खामानि मावनो हायाना हागोनसे रावबो हानाय नङा नाथाय बिथांमोना बिथोरजों मावो बिथोरजों सिंजों मावो जाथिनि खिन्थु फिक्साराव दिन्थिनो हाया नङाबा माबा दङ नंगौ गासिबो जाथि जनगोष्ठी दैदेनगिरिफोरा गावबागाव जाथिनि फारसे अननाया थाखायो दिनै गर्जन बुंनाय बायदिबो जाजोबनाय नङा दिनै हाग्रामा महिलारियाबो जुदि माबानिफ्राय फैनायमोनबा आरो बिथाङाथ' नोंबा हाग्रामा महिलारियाथ' नोंबा हाथियार दैनानै फैनाय मानसि ना सोरनि थाखाय हाथियार दैदों बर' हारिनि थाखाय थ' बिथाङाबो दङ बिथाङा गोदो जे सेन्टिमेन्ट दंमोन बे सेन्टिमेन्टखौ लानानै बियो दा खामानि मावनो हाया मानोना दिनै राजखान्थियाव फैनाय लोगो लोगो बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोर दङ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा नोंथांमोनहा फैबाय थानाय नै दाथ' बे जोबखासिगोन ना नै खद' खन' जाथारनोसै बिनि उनावहाय नोंथांमोनहा गाव गावनि भटखौ होबानो जाबाय आरोखि बेखौ आङो नोंथांमोननो आं मिजिं थिनाय थाबाय थेंक इउ